जेब्ला गाव गुवारि पार्टिया नैबेखौ गेजेरखौ एकदम मानसि थोरोबनाय जावना होबाय आरो जावना होनाय जेब्ला दैया देरबाय दैया देरनानै गुगाबोबाय थाबाय मा दैमा बियो रौता दैसा गुगाबोबाय थाबाय सानसेबो नाङाखै बियो बेला मोनसेयावनो सेस बेखिनिया जालि सालि थांजोबदों जोंहा सिगाङाव बेबायदि गुवारि पार्टिया जेब्ला खुराखैमोन होमबा बे समाव जोंहा जालिखौ 3 फुट गाहाम दैबानाया उथियोमोन होमबाबो बे समाव जेबो जायाखैमोन JCB लाना जावो नामा बिथांमोना JCB जों मानसि थोरोबनाय जासे जावना होनानै जेब्ला दैया गिदिर जाबाय दैबाना देरबाय थाबाय ओमफ्राय गुगाबोबाय थाबाय जाहा जालिया गोजौआव थाबाय दैया गाहायाव थाबाय बेखौ सेस जाबाय बेखिनिया जालि सालि थांजोबदों दा मा नागिरो जों दायो बेखौ खुरनायखौ बन्द' खालामनांगौ आरो अन्थाइ खननायखौबो बन्द' खालामनांगौ आरो अन्थाइ खननायाबो बे खोरानिखौ सिन्था थुख' लाङो बेनिखायनो जों डिउटि होबाय थानो गोनां जायो आरो थुख' लांनानै गराया गिजिखादों नङा होमबा औ बे दै हायबोला गुगानोसै अन्थाइखौ बे खोरानिखौ लाना थांजोबो नालाय बे गेजेराव अन्थाइया जोबबाथाय बिसोरो बे खोरानि अन्थाइखौ एकदम बिथिंबो थुखा लाङो बिसोरो सार रौता दैमायाव मा जादों सार बियो जोंनि बे रौता दैमायाव जोंहा बहुत खहा जादों मानो होनबा जोंनि BTT एरियानि जोंहा सम्पादक सभापति दैदेनगिरिफोरखौ जों जनायदों दे बे रौता दैमा गोदो जोंहा मोजांमोन दा गुवारि पार्टी हाबनानै जोंनि माथावरि खाथि गुवारि जावनानै एकदम दै माथावरिखौ सेफायलांदों दैया बारनो हमदों आरो बिनिफ्राय आरो बे गामियाव दैया हाबनो सुरु जाबाय आरो बेबायदिनो आरो दैया गुवारि जावनाय लोगो लोगो दैया खम जालाङो बेखायनो जोंनि दैखरफोरा रानलाङो दै लोंनो मोना खेथि बादि मोजां जाया दंफां लाइफां रानजोबलाङो बेखायनो बन्द' खालामनांगौ बे गुवारिखौ जोंनि रायजोफोरा जों बे रुपाजलि आरो बेबायदिनो जोंनि टिकिटला जों दाबथाम दाब्रै गामिया बहुत खस्थ' माने बेबायदि बे रौता दैमानि कारन जोंहा भुगिनो गोनां जादों आरो बे रौता दैमाया बानाजों लोमसावनाय सम्भाबना दङ नामा सम्भाबना माने लोमसावा बेबायदि लोमसावा कारन बे जायगा दंखायो बेहा थांखानाय लामा दंखायो बे लामाखौ गोथेनानै माने गुवारि जावना होनाय माने बन्द' खालामै होयो बेखायनो उसिफावनानै जोंनिखै खारो माने माथावरिखौ जुदि बाना जायोबा दै बाना जायोब्ला गंबेसे गामिया दै लोमगोन एकदम 300-400 घरसो माने नस्थ' जागोन आरो गामियाव नस्थ' जागोन आरो सेस साइटेनसिम थांजोबगोन आरो बे सेस जागोन आरो दा बेथ' इलिगेल नैबेयावहायथ' माइनिं गैया बेबायदि हिसाबै बेयावहाय अन्थाइ जावनायखौ नुनो मोनदों नङा होमबा दा मा खालामनांगौ बेखौ बन्द' खालामनांगौ सोरखौ बुंगोन नोंथाङा बन्द' खालामनो सार जों सरकारखौ जों बुंदों जा BTC एरियानि जोंहा सम्पादक सभापति बिथांमोनखौ जों जनायदों आपत्ति खालामदों बिथांमोना जेन बन्द' खालामनांगौ जे गुवारि पार्टीखौ কি ক'ব আপোনালোকৰ যেহেতু সমস্যা জৰ্জৰিত হিচাপে ইয়াত আছে ৰৌতা নদী মানে আইন মানে আইনৰ বাহিৰত তেওঁলোকে মানে কাম কৰি আছে কোৱাৰিত কি ক'ব এতিয়া ক'ব নিচিনা ক'লে আমি চাই আছে ইয়াৰ পৰা মাটি বালা পাথৰ লৈ যাই থাকে খান্দি থাকে কুঁৱা চুৱা পানী উবি শুকাই গৈ আছে এতিয়া আমি কি নিচিনা চলিম গাছ-গাছনি সব শুকাই গৈ আছে এইকাৰণে যে এই কুৱাৰি পাৰ্টিটো এইটো বন্ধ কৰিব লাগিব আৰু ইফালে একটা জংগলৰ পৰা হাতী ওলাই এইগিলাত কিবা ঝাটকা দি কিনি অলপ এইগিলা বন্ধ কৰিব লাগে